खुलुमबाय स्टुडिअ दङ आङो राकेश रामसि आरो बे समाव बिटिआर नि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिटिआर नि गासै गं 420 PCDC नि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे मोजां बिथांखि लानायखौ नुनो मोनदों बिथाङा मैयानि जानानै थांनाय केबिनेट जिरायनायनि उनाव बिथाङा खौरां मेल होदोंमोन बे खौरां मेल होनायनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामदों जे काउन्सिल लेभेलाव BCDC आरो VDC बे BCDC आरो BDC आव बे समाव सासे नेहाथारि थामहिनबा सेक्रेटारि थिसननो थाखाय बिथांखि लादों आसाम केबिनेटआ थारैनो जोबोदनो बाखनायनांगोन बे समाव आसामनि थामहिनबा काउन्सिल ओनसोलनि जौगाथायनि थाखाय बे समाव आसाम केबिनेटआ मोनसे बिथांखि लादों जे साफा BCDC लेभेलाव VDC लेभेलाव बे समाव सासे सेक्रेटारि थिसननायनि थाखाय बिथांखि लादों आसाम केबिनेटआ बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों दि बिटिआर ओनसोलनि गासै गं 420 BCDC आव सासे नेहाथारिनि पोस्ट थामहिनबा मासि थिसननायनि थाखाय आसाम केबिनेटआ बिथांखि लादों आरो बे बिथांखि बायदियै थाबैनो साफा BCDC लेभेलाव सेक्रेटारिनि पोस्ट थामहिनबा साख्रि मोननायनि थाखाय बा मोननायनि मिजिं दङ बिटिआर नि थागिबि रायजो राजाफोरा बे समाव आसाम केबिनेटआ बिथांखि लादों जे काउन्सिल ओनसोलाव गोग्लैनाय जिल्लाफोराव थामहिनबा बिटिआर ओनसोलनि 420 BCDC आरो बे समाव डिमा हासावनि 28टा BDC आरो कार्बि आलं आरो वेस्ट कार्बि आलं डिस्ट्रिक्टनि आन्डाराव गासै गं 26टा BDC आव साफा सेक्रेटारि मासि थिसननायनि थाखाय बिथांखि लादों आसाम केबिनेटआ बिटिआर नि बे बाथ्राखौ लानानै बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर'आ बे समाव साबायखर बावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे दैदेननाय जे सरकारा बे बिथांखिखौ बा केबिनेटआ बे बिथांखिखौ लानायखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदों बिथां बिटिआर नि खुंगिरि प्रमद बर'आ आरो बेखौ लानानै बिटिआर ओनसोलनि बा बिटिआर नि थागिबि रायजो राजाफोरा बे समाव बिटिआर हालामनि थागिबि रायजो राजाफोरा मोननो हासिगोन जे BCDC लेभेलाव साफा सेक्रेटारि आरो बे बिथिंजों बा बिटिआर ओनसोलनि जे जौगाथाय ओनसोल बा काउन्सिल ओनसोलनि जौगाथायनि थाखाय आरो मोजाङै BCDC लेभेलखौ दैदेनलांनो थाखाय बे समाव साफा जे सेक्रेटारि थिसननो थाखाय थिरांथा लानायखौ नुनो मोनदों बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि আমাৰ পঞ্চায়তৰ সমকক্ষ ষষ্ঠ অনুসূচীৰ অঞ্চলসমূহত VCDC অথবা VDC থাকে অৰ্থাৎ 6 শিডিউল অঞ্চলসমূহত পঞ্চায়ত নাথাকে তাত পঞ্চায়তৰ কামকাজবিলাক VCDC/VDC ভিলেজ ডেভেলপমেণ্ট কাউন্সিল তেখেতসকলে চায় অসমত BTCত 420টা VCDC আছে 28টা VDC ডিমা হাছাওত আছে আৰু 26টা VDC কাৰ্বি আলং আৰু ৱেষ্ট কাৰ্বি আলং জিলাত আছে এই VCDC আৰু VDC সকলৰ সচিব পদটো ইমান দিনে নাছিলে আজি কেবিনেটে 474টা সচিব পদ নিৰ্মাণ কৰা অনুমোদন কৰাৰ বাবে সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰে